नंगौ थारैनो रोजा रोजा सुबुंनि होंगो दोंगोजों दिनैनि बे नै 64थि बोसोरारि जिथु जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारिया सोलिगासिनो दङ उदालगुरि जिल्लानि डिमाकुसिनि दैमु नोगोराव आरो बियो मोनसे जारिमिन जानो थांदों आरो बे मोनसे फोरमान होदों जे रोजा रोजा सुबुंफोर लाख लाख सुबुंफोर नैयाव जिथु जमा जानाय बे थावनियाव बेयाव दावबायफैनाय नायनो फैनाय हाबाफारियाव बाहागो लानाय आरो थावनिफोरखौ नायनो फैनाय एग्जिबिसनाव दिन्थिफुंसालियाव नायनो फैनाय बे मोनसे फोरमान होनो थांदों जे बर' माहारिया बर' थुनलाइ आफादजों बर' सुबुंफ्रा जे दङ बर' सुबुंफ्रा माने थुनलाइखौ जे मोजां मोनो बे मोनसे फोरमान होदों आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों दिन्थिफुंसालि जोंहा थांनाय 6 अक्ट'निफ्रायनो जाबाय थादों 6 जानुवारिनिफ्रायनो जाबाय थादों बेखौ बेखेवबाय बिनि गेजेरजों दा ओरैबायदि लोब लोब रायजोफोरनि होंगो दोंगो बेयाव एरायलायनो जायगा गैयै मोनसे थासारिया बेयाव जों नुनो मोन्दों रायजो राजाफ्रा ओरैबायदि अनसायदों बर' थुनलाइ आफादखौ जे बयबो लोब लोब फैनानै बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद होदों दा बेयाव जाय बिथांमोना दिनै बाहागो लादों आं बिथांमोननिफ्राय मिथिनो हास्थायगोन माबायदि बिथांमोना गोजोननायखौ माबायदि लादों खुलुमबाय आं रङिया देउलकुसि माबायदि मोनदों फैनानैथ' जोबोद गोजोननाय मोनदों आरो दिनै जिबायदि जोंनि बे बिटिआर हालामाव नै डिमाकुसि जायगायाव अल बड' साहित्य सभानि जि कनफारेन्स एनुवेल बेयाव जि लैहोर लैहोर फैनानै जोंनि बर' माहारिया साहित्यनि सायाव जि गोसो होनानै दिनै गासैबो बिथिङाव गोजा गोमजायै बाहागो लानायखौ आं नुनो मोनदों आरो बेयाव मोनसे ओंथिया स्पष्ट जादों जे जोङो जोंनि माहारियारि साहित्यखौ सिबिनायनि थाखाय जों जि RC कमिटिया दिनै बेयाव बोसोरारि 64 टाइम जि बोसोरारि साहित्य सभा बे सभाखौ जिबायदि गथाय आसामनिफ्राय फैनानै बाहागो लानायखौ नुनो मोनदों आरो बियो गमामायैनो जोंनि कारनाव गोग्गानाय बाथ्रा मानो होनबा दिनै बिटिआर हालामनि जि जौगाथि लोगोसे उननि जेनेरेसनखौ जोङो साहित्यनि बिथिङाव जों जिबायदि दावगाना लांनो नांगौ बे बिथिंखौ साहित्य सभाया जिबायदि दिनैनि बे कनफारेन्सआव बाहागो लानो थाखाय जि सुबिदा होदों बे सुबिदानि गेजेरजों फैगोन दिनफोराव निस्सय जोंनि जेनेरेसना दावगालांगोन फरायसा फरायसुलिफोराबो जोंनि बर' भाषाजों बर' लेंगुवेजजों जों फरायनानै जाहाथे उननि समाव जोङो भारतबर्षनि भितरावनो जों बिभिन्न कम्पिटिसनफोराव जों बाहागो लानानै जों जाहाथे साकरियानो जा शिक्षा माने इन्स्टिटिउसनानो जा गासैबो बिथिङाव जोङो दावगालांनो हागोनखौ आङो नुनो मोनदों मानो होनबा दिनै जिबायदि गासैबो रायजो राजा आरो फरायसा फरायसुलि आरो साहित्य सिबिसुलिफोरा आरो लेखक लेखिकाफोरा जिबायदि समावेश जानानै दिनै मदद होदो बिनो स्ट्रं जों मेसेजखौ मोननो मोनदों आरो लोगोसे आङो बे खुंगा 64 टाइम जि बोसोरारि बे खुंनाय जि कमिटि बे RC कमिटि बे कमिटिनिसिमबो आङो आंनि गोसोनिफ्राय साबायखर बाहरबाय गासैबो बिथिङाव सुबिदा खालामना होदो गासैनिबो रायजो राजाया इयाव एसेबो सुबिदा माने उसुबिदाखौ मोनाखै जिबायदि जोङो एक्जिबिसना फैनो हायो आरो एक्जिबिसनावबो आं नुदों माने इण्डियानिफ्राय जेनेखे काश्मीर हालामनिफ्रायबो बेयाव एक्जिबिसनाव फैदो आरो निजा गोसो बायदियैनो निजायनि चइस बायदियैनो ड्रेस बायनो मोनदो बिजाब बायनो मोनदो बे माने गासैबो मोजांनि बाथ्रा आरो आं गासैखौबो धन्यबाद होबाय जे उननि समावबो जों जाहाथे बयबो बर' माहारिया खौसेयाव थानानै जोंनि मावनांगौखौ जाहाथे एकताजों मावलांनो हायो बिनि कारनाव जाहाथे आङो रायजोखौ अनुरद खालामबाय धन्यबाद
नंगौ बिथाङा दिनै फोरमायबाय रायजो राजाफ्रा लोब लोब बेयाव बाहागो लाफैदों आरो गोजोननायखौ मोन्दों बर' थुनलाइ आफादखौ अनसायदों बेखौ फोरमान होदों होननानै बिथाङाबो खुद गावनि खुगाजों बुंबाय जाय बिथांमोना बाहागो लाफैदों लोब लोब बेयाव बाहागो लाफैदों आरो बे हाबाफारिया बिनि गेजेरजोंनो मोजाङै बारलांगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो आङो दायो दङ दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालिनि माने दरखङाव आङो दङ बिनि सिङाव मा मा आरो थासारिफोर जाबावना दङ माबायदि रायजो राजाफोरनि अनसायनाया माबायदि जाना दं आं बेखौ मिथिनो हास्थायबावगोन जोङो सिङाव दसे हाबबावनानै मा बेयाव बे दिन्थिफुंसालियाव मा दिन्थिफुंनाय जादों बेखौ जों मिथिनो हास्थायगोन दसेनि उनाव जोङो बेखौ नागिरनानै जों नायनो मोनगोन नंगौ बे समाव आङो दिन्थिफुंसालिनि सिङाव थानाय बे मोनसे थावनियाव दंफैयो जाय थावनिया गावनो आलादा मोनसे सिनायथि दं जाय थावनिया गावनि बे मोनसे आलादा सिनायथिनि गेजेरजों बर' माहारिनि मोनफ्रोमबो बिथिङा मोनफ्रोमबो जिथु बर' न'खर बे न'खरा सिनायथि जायो बर' न'खरनि हारिमुवा बेयाव सिनायथि जायो बे थावनियाव दङ जायखौ जों बर' न'खर होननानै जेरै बर' थुनलाइ आफादनि मोनसे हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हाबाफारि बा दुलाराय बाथौ गौथुमनि जिथु मोनसे हाबाफारि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बर' माहारिनि जिथु हाबाफारिफोर बे हाबाफारिफ्राव बे मोनसे जोंनि थावनि बे थावनि बर' न'खरनि थावनिया बेयाव गायसनजायो दिन्थिजायो आरो बेनि गेजेरजों जोङो मिथियो बर' माहारिनि जिथु न'खर बर' न'खराव बर'आव बबेथिं मा न'खर थायो बबेथिं माया थायो बेखौ जों मिथिनो मोनो आरो बर'नि गुबै धोरोम बिनि हारिमु बेफोर गासैबो बेयाव बेरखांफैयो नै आं केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायगोन नै मोखाङावनो दं जोंहा मोसौ गलि आरो बेनिफ्राय जोङो न'खौ जों नायलांनो हागोन जोङो बेबायदिनो फारि फारियै मा दङ जोंनि साखाथियाव आं बेखौ मिथिनो हास्थायगोन गिबियावनो जोङो हाबनानै बर' न'खरनि गाहाय सिथ्ला बे सिथ्लायाव जों नुनो मोनदों नै जोंनि बर' माहारिनि जिथु गुबै धोरोम बाथौ बे बाथौ बिथाखौ जों बेयाव नुनो मोनदों आरो बिनि गेजेरजों जोङो रोखा मिथिनो मोनदों जे बर' हारिनि जिथु न'खर बे न'खराव बाथौआ थायो आरो बाथौजों लोगोसे जोंहा बिनि सिगाङाव जों नुनो मोनदों बाख्रि दङ न'मा न' दङ जों बेफोरखौ जों नुनो मोनदों आं केमेरामेन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायगोन फारफ्रोमथिंबो मोनफ्रोमबो थासारिखौ बेयाव फारि फारि दिन्थिलांनो थाखाय आं खावलायगोन दिन्थिफुंसालियाव थानाय बर' न'खर बे बर' न'खराव बर'निनो मुंदांखा फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा दङ आं बिथांनिफ्रायबो मिथिनो हास्थायगोन बिथाङा बे थावनियाव फैनानै माबायदि मोन्दों बेसेबां गोजोननाय मोन्दों आं बिथांनिफ्राय मिथिनो हासिगोन आरो बे समाव सुबुंनि होंगो दोंगो बिथांजों फट' लानाय आरो बिथांजों फट' सावमुं दिन्थिनो थाखाय बर' न'खराव 64थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि बर' न'खराव नोंथाङा दिनै दावबायबाय 64थि बर' थुनलाइ जथुम्मा नैबे फोथाराव जि खुंजानाय हाबाफारि बेवहाय मोनसे बिराद समायना रमायना बर'नि न'खर खालामदों खुंफुं आफादा खोब मोजां मोनदों थारमाने दिनैनिफ्राय 35 बोसोर सिगांनि बाथ्राखौ गोसोआव गोग्लैदों माने दिनैनिफ्राय 35 बोसोर सिगांसो बर'फोरनियाव बेबायदि न'खरा दंमोन न'आ दंमोन थुरिनि न' इन्जुरा हानि आरो फारसेथिंजाय सानजाखै माने बाथौ गलि मोनफ्रोमबो जायगायाव बर'नि जि बै समनि जि माने ट्रेडिसनेल इसिङाव बबेखै थानांगौ गलियाव बबेखै थानांगौ बाख्रियाव बबेखै थानांगौ बेखौ मोनफ्रोमखौबो नुनानै बै समाव थांफिनदों गोसोआ खोब मोजां मोनदों नुनानै आरो दानि समाव जितु बे थासारिया गैलिया आरो बेखौ जाफिननाया मोजां बायदि सानो जि सम आरो थासारिया सोलायबाय फारसेथिं जिहेतु जायगायाबो गुसेब जाबोबाय हिसाबै दिनैनि दिनाव माने जितु बिथानि जितु हा बे एसेल' हिसाबै दा माने न'फ्रा गंसे गंसेल'सै आरो फारसेथिंजाय दिनै जोङो थुरि एंखोर मोननो थांला गलि लुनांगौनि थाखाय माने जोंहा आथिखालाव मोसौखौनो फिलिया थेवब्लाबो जोंनि बर' हारिनि रायजो जानायनि मोनसे सिनायथियादि बेबायदिमोन थ' जोंनि गेजेराव बेखौ जोङो मिउजियामाव दोनस्लायस्लाय माने बेखौबो जुदि हायोब्ला जोङो लाखियोबा मोजां जायो होननानै सानगोन आरोखि खिन्थु दिनैनि दिनाव सम्भब नङा बायदि नुहुरो गोबां रोजा रोजा सुबुंनि होंगो दोंगो नोंथांजोंबो सेल्फि गोबां लादों खोब मोजां मोनदों दिनैथ' गेवलां मिथिं नंला जाहैबाय गाबोनसो गेवलां मिथिला बेवहाय माने दिनैनो माने रोजा सुबुंफोरा जथुम्मा थिलियाव फैदों आरो खोब मोजां मोनदों बेवहाय दिनैनि 64थि बर' थुनलाइ आफादनि जे जथुम बेवहाय
गं 13 गुबुन गुबुन हादोरनि जा एम्बासाडर्सफोर बिथांमोनाबो बाहागो लाफैदों गुबुन गुबुन हादोरनि गेदेर गेदेर थुनलाइगिरि स्कलारफ्रा बाहागो लाफैदों बिनि गेजेरजों आं नैबेखौनो सानगोन थारैनो जोंनि बर' राव थुनलाइया बुहुमाव फोसावजानो थांबाय दङ नैबे जथुमनि गेजेरजों रायजो राजाफोरखौथ' आं खावलायनो गोनां दंलाय होननानै सानाखै दिनैनि थासारिखौ नुनानै निस्सय गाबोनबो बेबायदिनो माने रोजा रोजा सुबुंफ्रा फैगोन फैनानै मिटिङाव बाहागो लाफैगोन जोंनि दैदेनगिरिफोरनि माखासे खोथा बुंनायफोरखौ खोनासंफैगोन बेखौनो आसा खालामो साबायखर थाबाय बिथां फैला जे बरगयारि बिथांनिसिम बिथाङा दिनै 64थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफादनि बे हाबाफारियाव फैनानै दिन्थिफुंसालियाव फैनानै बिथाङा खोब गोजोननाय मोन्दों आरो बिथाङा गोबां जायगाखौ बेरायथिंनानै गोजोननाय मोन्दों बेखौ बिथाङा फोरमायदों आरो हाबाफारिया मोजां जाफुंसारगोन आरो बर'नि न'खराव बे 35 बोसोर सिगांनि जिथु मोनसे थासारिमोन बे थासारिखौ गोसोखांदों होननानै बिथाङा फोरमायदों आरो बर'नि न'खरखौ बिथाङा बे थासारियाव फैफिननो हायोब्ला मोजां जागोन होननानैबो बिथाङा गावनि गोसोजों आसा खालामदों दा बे समाव बड'लेण्ड बुब्लिन जानानै Jadi menanggung membantu আমার সবাই কভার সম্পাদক সেক্রেটারি সীমানা কোথায় শুরু করছে যেমন মানে আর্টিকেল লিখি আছিল তার এখন স্কুলের মানে সর্বভারতীয় পর্যায়ে অল ইন্ডিয়া এইটো কথা આપણે জানি লওক কাৰণ এইটো মই নিজে লাভ কৰিলে হ'ব যে অল ইন্ডিয়া